my channel and my new video. So guys, finally ओंखाम गोरलैनि दिना सफैबाय आरो ओमफ्राय फुङावनो दुगैखांबाय दुगैस्रां लोबस्रां जाग्रोखांनानै दायो एकदम रेडि सेडि खालामगासिनो आरो सिगांनिफ्रायनो आं बहुद खिथाबोबाय थाखादों नालाय बेनिखायनो आं बारा खिथायासै देग्लाय ओमफ्रायो डाइरेक्ट गेजेरनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरो ओमफ्राय दायो एकदम बाथौ साथौफोराबो जाजोबासै आरो आद्रा जाबाय खिन्थु होमबाबो हाबखानोसै आरो बेनि नामनि माबाखानाय नालाय ओमफ्राय दायो बाथौआबो माबाखांबाय आरो बेरा दुमखांबाय ओमफ्राय दायो गुमैयाव दहायनो फैखादों ओमफ्रायो मा होनोमोनलाय दायो स्टार्ट खालामगासिनो आरो माखासे बाजैमोनाबो ओंखाम ओंख्रि रेडि खालामगासिनो बिदिनो नायलांदो आरो गाइस दिनै भिडिअखौ जा खिथिनाय खिथिनोसै ओमफ्राय बिदिनो बारा खिथिजोबला आरो नोंसोर मिथिखायो नालाय अलरेडि माने नुबोखांबाय जायफोर आंनि भिडिअखौ नायो ओमफ्राय दायो नायलांबाय थादो आरोना स' गाइस दायो नै आंनि मेन खामानि फैबाय आरो ओमफ्राय बिदि होगासिनो आरो बिदि दख'ना गाननानै माने बि दख'नाखौ बिदि गाननांगौ आरो ओमफ्राय लोखि बोखांगोन नालाय ओमफ्राय अन देनांसिगौ आखाइबो सोलायनो मोना नालाय बहुत खस्थ' जायो आरो स' नै जाजोब्बायानो आरो माबा हासिब माबा खादों गाइखेर जगाव दंबावो ना होमबालाय सल पिजाम्बा सोरबा बैयावलाय सल फिसा दा फिसा नोगोर गोखै जानायमोन नोङो केमेरा खेबग्राया जाया खाजि नै जाखावनांगौ ओंखाम गोरलैयाव नै खाजि दा बेदर जानो हानायनि गोखै जानानै लाग्रोखाबाय केमेरामेनानो जोंना जाला मिथिबाय आंखासो नांसिगोन आंनो हेव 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 Niku hua sih, bikin selera. Ni bihaya. Bihaya konda. Hindi ba nang nata?
Berapa nih? So, bisa lagi guys nih. Dan Ayo bina isi bubra. Isi. Ambil bapak. Gambar aku klik aja. Con này này không nhỉ? Bọc ra không sao rồi. Cái lồng này mà. Bathwo complete जायाखै माने बिसिनि उनाव होनानै आग्लायनाय टाइल्सखौनो होलाजोबबाय नै इयालाय मा जायो साखो बिलाय थंखंखौ थानानै मोनाखै अमा जाया मेथाइ गैला आखि ओइ पेकेट जोबसो गावदां मुरिल'सै पेकेट जोबसो बासिबाय जा पेकेट जोबसो खि बेखौनो जादो खुसिखायानो मोजां बेखौबो आं दहाय बांद्रायनायखायसो दोनहरदोंमोन गेस सासे लोगो दंफैयो आंनि ओमफ्राय नोंसिनो खिथागोन आङो देव नावलाय माजों मा संखांबाय देव माजों मा संखांबाय Sana saya lagi lang kayang datang nih muris dong nih muri apa nunggu kayak berapa kita bisa ayo jangan mau tamu frak kita habis lagi sao mana mereka YouTube aku video nih YouTube aku video nih nampak nih sini Sprite jeng nama ini dia lokal daun bi umma apa yang boleh kelapa sih Hagli, maba kilian munna him color kadu bene ang mencari. Daily. Nah, gue lihat sekarang maba. Sih, nih gizi jeng bayi bunga nih. Luan sih. Wih, nih kolam ya, kolam. Ayo, masa ini deh. Coba. Day, nih bina dia. Dia mencuri ke sana terbaik. Cina, mana pikir aja, bertakak. Ini kalau benar. So guys, mani dayo Ckao daw जागासिनो आरो थांबाय दे बाजै Ckao-आ आयु Ckao-नि दावराव आरो माइ Ckao ना मा Ckao-नो ओरै फैदोंमोन आरो जों लागोआव ओमफ्राय दायो दावराव जानानै एकदम दानद्रासमोनाबो होसोनो थांलाजोब्बाय ओमफ्राय दायो जों ओंखाम जायासै आरो So guys, ini video gue sebenarnya kan ini sama sih sudah menunggu bye bye. Ckao bisa jalan ayu, gue sekali ayu hati baper sekali, gue masih. Ayo kam gem naik guna jambu bye bye. Mana? Bye bye.